Good morning everyone. नै जोंहा दासो बिसनानिफ्राय सिखाराखै ओमफ्राय 10था गाहाम जाबाय आरो टाइमा ओमफ्राय आं दायो सिखारनानै ओमफ्राय मोनसे फिथा सावना जानि आरोना ओंखाम जानो बादों फुङावहाय फिथा सावना जानि ओमफ्राय खल साब्रै फिथा होनो बेखौ मैयासो लाबोदों आरोना अनखौहाय फार्स्ट टाइम सावगोन आरो आं रोङा सावफेराखैबो ओमफ्राय जायोना जाया नायनि आरोना ट्राइ खालामनानै नायलांबाय दा माबायदि सावो ओमफ्राय जायोना जाया नायदो सावनानै जाना नायनोसै आरोना दिनै फार्स्ट टाइम नै हालनाफोरा आंना सिखारसो दायो नै अबस्थाफ्रा माबायदि बेनो अना जाबाय आरोना माथानि अबस्था गैया ओंख्रि दंबावो एसे मैयानि लुथुर नायलांबाय थादो दायो बाहेरायाव ओंखारनि र' आयौ नै पेसाब खालामग्रा रुमा फुंबो सुवाखै हाथाय हुवाखै आरोना आङो ओमफ्राय दायो मोखां हाथाय हुना लाग्रोनि आराम फ्रेस खालामना लाग्रोनोसै बिनि उनाव फिथाखौ सावनोसै जानोसै आरोखि हाथाय हुना लानोसै हाथाय हुबाय आं हाथाय हुना लाग्रोनोसै दायो जाबाय एकदम बरिया फ्रेस जाबाय आरो आं दायो अनखौ गलायनोसै आरो बेखौहाय आं गलायनोसै एकदम नायदो हारसिंसो नालाय नै बारा बुरजा होला आङो ओरैनो एसे होबाय आरोना ओमफ्राय दायो दैजों गलायनो Kaya wala ulit. Hindi ba bisa kata mo. Hindi ko pa sabi. At hindi. Sa silbi. दायो दै गुदुं माबा मा होनो थाव दंबाय आरो नैबे गलायजोबबाय हालदैसो होबाय हालदै होना होआमोन मिथिया होबाय बेबो जाबाय संख्रि होना होनोसै मिथिला आरो मोनसे संनांसै आरो खोस्राबो गैला नामा होनांसै saya hobi ini pakai jangan-jangan
एसे मालाय खोबना होयो आंनो खोबजायो आरो बेखौ मिथिला Terus toma carne. Bukan. Berat banget, berat kenapa? Mana jalan jalannya? Jalan-jalannya. Saya berudah, sedang. Banyak jalan juga. Juga dah, soalnya mọi người đi cũng là đó là nên chơi xong rồi là hai đứa nó thì chơi được gọi là sau đó mà sau cái này được giao thành bên bên trên, chính là nó sẽ xong rồi. Bye bye.